गिबि गिबियावनो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै गसाइगाव जिल्लानि आफादगिरि जानानै आङो रायजो राजानि अनसायनायखौ गोबां मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंहा दिनैहाय एपिबि हिसाबैहाय गसाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय मोनबा समस्ति दं। एक नाम्बारावनो जोंहा श्रीरामपुर, गुमा, जमदुवार, सराइबिल आरो कचुगाव बे मोनबा समस्तिखौ लानानै मोनसे डिस्ट्रिक्ट आरो बे डिस्ट्रिक्टआ दिनै जोंना एपिबिनि जिल्ला डिस्ट्रिक्टआ थांनाय एप्रिलनि 12 थारिखआवनो जोङो दाफुंनानै लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनबा ब्लकखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय दिनैनि थारिखआव। आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्लानि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि इयुथ कमिटि बेखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो ब्लकआवनो जोंनि मोनबा ब्लकआवहाय जोङो प्राइमारिखौ दागासिनो दं। आरो दिनैबो जोङो जोंनि नैबे मथामबिलनि कमिउनिटि हलावहाय रायमाना आरो बसगाव प्राइमारिखौ जों दाखांबाय। आरो जोङो बेबायदिनो रायजो राजानि अनसायनाय मोननानैनो रायजो राजानि लोब ओंखारनानै फैनानै जोंखौ मदद खालामनानैनो जों नैबेफोर खामानिफोरखौहाय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम जों दाफुंनानै लानो हादों। आरो रायजो राजानि अनसायनायखौ गोबाङैनो मोनदों। आरो जोङो गुबुननि हान्जाखौ बुंनो थाङा, दा बुंथ'नो जोंखौहाय गोजौ लेभेलनिफ्राय हायार लेभेलनिफ्राय जोंखौ बिथोन होथ'वाखै। आरो जोङो बुंनोबो थाङा मालाय गुबुन दलफोरखौ। मानो होनोबा गुबुन दलफोरखौ जुदि बुङोब्ला जोंबो बिदिनो होननाय बाथ्रा फैगोन रायजो राजानि गेजेराव। मानो होनोबा जोंनि दला मोनसे आलादा डिसिप्लिनजों थांनो जों सेस्था खालामदों। आलादा डिसिप्लिन आलादा नियम खान्थिजों जों थांनो नाजागासिनो दं। बेनि थाखायनो जों गुबुननि दलखौ बुङा। खिन्थु जोङो एपिबि हिसाबै जोङो एसे गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबैहाय जोङो मैखोमैनो साखाफारा आरो गोबां बिबाङैहाय जोङो भट लानानै जों देरहागोन बेखौ आसा खालामबाय थादों। फैगौ बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरखौ एपिबियावहाय मानि थाखाय भट होनांगौ होननानै देरहाहोनांगौ होननानै बेफोर खोथाफ्रा गोबां दङ जोंनावहाय, जोंनि गोसो सिङावहाय। जोङो सम फैब्ला रायजो राजानाव दर टु दर आरो जायगा प्राइमारि बा गामि ओनसोलाव थांनानैहाय जोङो मोजाङैनो खिथाहैगोन। जोंहा गोबां दुखु दाहाफोर दङ। जोंनि दुखु दाहाफोरखौ रायजो राजाफ्राबो एसेबाबो हमदांनो हाखादों आरो मिथिखागौ। बेनि थाखायनो जोङो दासिमहालागै जोङो दिनैनि थारिखसिमावबो आरो फैबाय थानाय समसिमावबो जोङो रायजो राजानि मदद मोनगोन होननानै जों आसा खालामबाय थादों।